Hello everyone, welcome to my BoroMoniMix channel लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि BoroMoniMix channel फिन खेबसे बरायनानै थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना दिनै भिडिअ मानि सायाव जागोन बेखौ टाइटलाव नायनानै मिथिखाबायबो जानांगौ अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' आङो दा गुवाहाटियाव दंफैयो आरो जोङो 6टानि ट्रेनजों फैदोंमोन ओमफ्राय 9:30 बारनानै मोनफैबाय फैबाय थानायखौ लादिया लोगोफोर स' जायगायाव फैनानै लाफैबाय ओमफ्राय आं दा रुमाव दङ आरो ओमफ्राय माखासे लोगोफ्रा बेलेग रुमाव दङ स' लोगोफोर होनब्ला गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै एभरिवान गुड मर्निं बयनिसिमबो स' लोगोफोर दा टाइमा जाबाय 6:30 बारबाय 7टायानो जानोसैयानो ओमफ्राय जों दा एग्जाम हैनो रेडि आरो एग्जामखौथ' जेबो फरायखायाखै ओरैनो एक्सपिरियेन्स लानोसो फैखादों आरो स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एग्जाम सेन्टाराव बेसेबां मानसि जायो बेखौ आं नोंथांमोननो जाखिनि हायो बेखौ देखायनो नाजागोन माबाया जायगाया गुवाहाटि बरजाराव आरो माने इकम टावारावनो जोंना जायगाया स' ओमफ्राय नै आं दा केक जागोन नालाय ब्रेकफास्ट माबा थांसै दखानाव थांसै बायनानै लाखानाय दंमोन बेखौनो जानानै लाग्रोनि ओमफ्राय दायोफोर लोगोफ्रा गखांजोबबा ओंखाम मोनजागोन खोमा ओंखाम जाहैनोसै हटेलफ्राव स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंजों फैफादो ओमफ्राय आं दा केक जाना लाग्रोनि बिनि उनाव लोगो मोनगोन लोगोफोर आं दा केक जाखांबाय दैखौ लोंजोबबावबाय मैयानि आद्रा मोननाया स' लोगोफोर आंथ' दा मबाइलखौ लांफानानै भिडिअ खालामहैनो हानाय नङा माने जोंना एग्जामा फुङावनो दङ नालाय ओमफ्राय बेनिखायनो आं मबाइलखौ सासे लोगोनोसो होलांगोन आरो आंनि फट'फोरखौ ओमफ्रायो बिनि उनावसो एग्जाम गबासो देखायनोसै नोंथांमोननो लोगोफोर जाखिनि हायो होमबा लोगोफोर आं एग्जामाव थांग्रोनि सेन्टाराव थांग्रोनि मबाइलखौ आं लोगोनो हैनोसै थ' दसे उनाव लोगो मोनगोन लोगोफोर फाइनाल लोगोफोर नै एग्जाम जोब्बाय आंना ओमफ्राय आं दा सासे लोगोखौ दोनहैनो नागिरदों बेखौ होनो ओमफ्राय जिउआव फार्स्ट टाइम एसएससि एग्जाम होबाय लोगोफोर मानसिफोरखौ देखायनोसै एबार नोंसोरनो बेसेबां मानसि जायो एसएससि एग्जाम होनायाव गुवाहाटि बेयाव सब गासिबो माबानिनो फ्लेट दंजोबो आरो हादरनि गुवाहाटि फ्लाइअभाराव स' होमबा सेन्टाराव थांफिनसैलाय एबार एसे लोगोखौ दोनहैनो मोनसेबो जायखिजाया एक्सपिरियेन्स लाबाय आरो हा है गोसोआव गैला आं जानला मानलासो लिरदों फार्स्टथ' जाखाया गाजां होग्रा गाबोनबो देखायगोन नायलांबाय था एसएससि एग्जाम सेन्टार मोनफैबाय नुवाखै होग्राफ्रा बेसे बुरजा माने होखांनायफ्रा थांबावबायसो दे फुङाव होखांनाया आंनाबो फुङावमोन आंबो होखांबाय ओमफ्राय दा लोगोखौ नै होग्राफ्रा एसएससि एग्जाम इकम टावाराव लोगोफोर इकम दा एसे सेंबावबायसो दहाय मेरला दंमोन मानसिफ्रा दा खम जाबाय नै होनो रेडि जाखाजोब्बाय बेयावबो दङ नैबे बिल्डिङावमोन इकम टावार नोंथांमोनाबो सोरबा होदोंबा कमेन्ट खालाम लोगोफोर आंनाव होनो रेडि जादों एसे सासे लोगोआ होखांबाथाय जों न'आव थांफिनसै लोगोफोर नै होग्राफ्रा गारि बुहुद स्पिड खारो नै एसएससि एग्जाम होग्राफोर बिसोरो दा गोदान हाबजोबफिनबाय सोर बिथांमोना एसएससि एग्जाम होफैदों बिथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय आंबो मिथिनो लुबैदों लोगोफोरजों गुवाहाटियाव एसएससि एग्जाम होनो फैदों आरो सोर बिथांमोनहा दङ होफैदो माला दङ होफैबानो जाबाय जेबो गिनांगौ गैया जेबो प्रब्लेम गैया आरो मोजाङै फरायना फैबानो जाबाय ओमफ्राय आं फरायना फैयाखै ओरैनो फैदों एक्सपिरियेन्स लानो फैबाय आङो मोजां फरायग्राफ्रासो पास जाखायो नालाय बेयाव मोजाङै फरायना फैबानो जाबाय नोंथांमोना नुखाबायना एसएससि होग्रा मानसिफोरखौ बेसे बुरजा बे सेन्टारावनो एसेबांबा बुरजाबा आरो बेलेग सेन्टाराव बेसेबांबा बुरजा जाबाय
पस्टआथ' बारा बुरजा नंबावासो खोमा नै दखान दं इयाव हाग्राबारियाव दखान होना बेसे फैसा खामायदों मालाय जाग्राफ्राबो जाथारो एसे एग्जाम होग्राफोरखौ नांजिबाय नामा लोगोफोर गिनाङा एक्सुवेलि एक्सपिरियेन्स लानो फै आंथ' मोजां फरायना फैखायाखैमोन एक्सपिरियेन्स लाफैबाय आरो फार्स्टआव जाखानाय माबायदि मोनखादों आंथ' नोंसोरनो एसे एग्जाम होग्रा मानसिफोरखौ देखायबाय स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनखो भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर माने जों फैबाय आरो माबाखौ लोगोखौ दोननानै ओमफ्राय जों दा रुमाव थांफिनसै ओमफ्राय बेनिफ्राय लोगोआ गबाथाय न'आव थांफिनसै आरो लोगोफोर भिडिअखौ बेयाव दोननोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो अननानै साबसक्राइब खालामना होदो स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय